हेलो खुलुमबाय वेलकाम बेक माय यूट्यूब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बिबि स्टुडिअ यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय आंनि मुङा बिदुर बर' स' नोंथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय स' आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं स' नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दं नोंथांमोननि मोजांनि थाखाय आं दिनै मोनसे टपिक लानानै भिडिअ बनायनो आखायाव लाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन स' दिनैनि भिडिअखौ जागायदोनि आरो स्टार्ट खालामदोनि स' बिदिब्ला दिनैनि मेन टपिकआव सावरायदोनि बर'नि गेजेरावबो गोबां बर' इउटुबार्स ओंखारबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना इउटुबाव खामानि मावनो होननानै सानदों बिथांमोना फैब्लानो जाबाय नोंथांमोना गावनि टेलेन्ट नोंथांमोननियाव माबा मोनसे टेलेन्ट थानायखौ नोंथांमोना स' देखायनो सानदोंब्ला नोंथांमोना इउटुबाव फैब्लानो जाबाय स' नोंथांमोनखौ बयखौबो बरायो जाहाथे इउटुबाव फैनानै नोंथांमोननि जानिखि टेलेन्ट नोंथांमोना बेफोरखौ देखायनो हागोन स' नोंथांमोना बेफोरबायदिनो गावनि रोंगौथिखौ नोंथांमोना दिन्थियोब्ला स' गोबाङानो मोजां नांगोन स' नोंथांमोना दिन्थिबानो जाबाय स' ओरैबायदि खोथाया बेनो जाबाय दा दिनैनि भिडिअआ स' जाय बिथांमोना जिर'निफ्राय जागायजेननानै बिथिंहाय सोरबा दिनै सासे साबस्क्राइब खालामबाय गाबोन सोरबा सासे खालामलायबाय सानै जालायबाय बेफोरबायदिनो सान बारै स' बिदिनो 1K जाबाय हमनानै ला स' इउटुबाव खामानि मावनोबा धैर्य थानांगोन स' नोंथांमोना खामानिखौ मावलांबाय थानांगोन उनावसो नोंथाङा फिथाइखौ मोनगोन स' ओंखायनो नोंथाङा जाहाथे धैर्य लानानै मोजां कन्टेन्ट भिडिअ हगारबानो जाबाय इउटुबाव स' बेखौ बुंनाय थाबाय स' आं ओरैबायदि दिनैनि बे भिडिअखौ आं बेखौनो बुंनो सानदोंदि नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव जाय बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ नायदों स' आं जाय बिथांमोना इउटुबार गोदान फैदों स' बिथांमोना जुदि इउटुबाव साबस्क्राइबार नागिरदों नोंथांमोना साबस्क्राइब रावबो खालामाखै स' नोंथांमोना बेफोरबायदिनो साबस्क्राइब खालामजानायखौ लुबैदोंब्ला स' आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आं नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामगोन स' नोंथांमोना अनलि आंनि इउटुब चेनेलाव कमेन्ट्स बक्सआव थांनानै नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय जिखि जाया मोनसे कमेन्ट्स हरबानो जाबाय बे भिडिअनि गेजेराव जाय बिथांमोना कमेन्ट्स हरगोन बिथांमोननि चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनानै होगोन स' जों बयबो गावजों गाव सापर्ट होलायोब्ला गावजों गाव अनलायोब्ला अब्लासो जों दावगानो हागोन ओंखायनो स' आं बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बे भिडिअखौ बनायनाय जादों नों आं बयबो अनलायोब्लासो जों गोजौआव दावखोलांनो हागोन ओंखायनो आं बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बे भिडिअखौ आं बनायनाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन मानो होनना बुङोब्ला जाय बिथांमोना इउटुबाव दायो खामानि मावनो सानदों स' नोंथांमोननि थाखायनो स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ दिनैसो सोरबाफोर हाबसनोब्ला नोंथांमोना जुदि इउटुबाव साबस्क्राइब खालामजानायखौ लुगैदोंब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट्स बक्सआव थांनानै नोंथांमोना कमेन्ट्स हरबानो जाबाय स' आं नोंथांमोनखौ नोंथांनि चेनेलखौ आं साबस्क्राइब खालामनानै होगोन स' दिनैनि भिडिअखौ आङो बेखौनो नोंथांमोननो इनफरमेसन हरनो थाखाय बनायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो लोगोसे जुदि नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नंगौ आंनि इउटुब चेनेलाबो जिर'निफ्राय दायो बेसेबां जागायजेनबाय 21K आप जाबाय नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों आं दिनै इउटुबाव बेसेबां साबस्क्राइबारखौ मोननो हाबाय स' बेफोरबायदिनो इयुनावबो आङो बेफोरबायदिनो अननाय नोंथांमोननि अराय मोनलांबाय थागोनखौ आङो मिजिंथियो आं बेफोरबायदिनो नोंथांमोननि सेराव मोजां भिडिअ लानानै फैनो नाजागोन स' नोंथांमोनाबो मोजां भिडिअ हगारबानो जाबाय आंबो नाजागोन स' जों बयबो गावजों गाव हेल्प खालामलायनांगौ स' अब्लासो जों दावगानो हागोन स' आं जोबथारनायाव बेखौल' बुंनो सानदों जे नोंथांमोना मोजां भिडिअ हगारब्लानो जाबाय अब्लानो
चेनेला मोजाङै नोंथांनि चेनेला थाबैनो ग्र' जागोन नोंथाङा जुदि मोनसे मोजां कन्टेन्ट लानानै भिडिअ बनायोब्ला थाबैनो नोंथांनि चेनेला ग्र'बो जागोन नोंथाङा साबस्क्राइबारखौबो सानसेनो 1K खौ साननै सानथामावनो कमप्लिट खालामनानै लानो हागोन स' बेखौनो आं जोबथारनायाव बुंबाय आरो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय थाबैनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन